गोथार बाइबेल बिजाबनि 1 थेसलनिकिया 4 बालाब 16निफ्राय 17 सारियाव बेबायदि बुंदों। मानोना फोरबुआ गावनो बिथोन होनाय रावजों आरफफोरनि लिंहरनाय राव आरो इसोरनि फेंफानि सोदोबजों सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्टनियाव थैनायफ्रा सिगां सिखांफिनगोन। बेनिफ्राय जों उनाव दोनलांजानाय गोथाङै थानायफ्रा सोरगोनि जोमैफ्राव फोरबुखौ लोगो हमनो बिसोरजों ज' जागोन आरो बेबादिनो जों फोरबुजों जुग जोबथाराजासे थागोन। आंनि अनजाग्रा लोगोफोर, मा एसे सोमोनांथाव बाथ्रा नङा होमबा? मा एसे सोमोनांथाव आरो रंजाथावनि बाथ्रा नङा होमबा? जाय गोथार मानसिफ्रा फोरबुखौ नेनानै थादों आरो जाय गोथार मानसिफ्रा फोरबुनि बिथोन बादि गोथों लामाजों बुहुमाव थाबायगासिनो दङ, बे दिना बिथांमोननि थाखायसो जागोन दे। बे दिना बिथांमोननि थाखायसो जागोन। नाथाय जायफ्रा बे संसाराव पापी जिउ खुंगासिनो दङ, फोरबुनि बिथोन बादि गोथों लामाजों थाबायाखै, बिथांमोन बायदिनि थाखाय बे दिना नङा। दिनै बे बाइबेल सिरिया जोंखौ मिथिहोदों। गावनो बिथोन होनाय रावजों आरफफोरनि लिंहरनाय राव आरो इसोरनि फेंफानि सोदोबजों बेयाव फेंफा दामनायनि, फेंफा सुनायनि बाथ्राखौ बेयाव बुंदों आरो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन होननानै बुंदों आरो ख्रिस्टनियाव थैनायफ्रा सिगां सिखांफिनगोन होननानै बुंदों। जायफ्रा गोथै जिसु ख्रिस्टनियाव थैलांनायफोर, गोथारै जिउ खुंनानै थैलांनायफोर, बिसोरो सिगां सिखांफिनगोन होननानै बुंदों। बिनि उनावहाय गोथाङै थानायफ्रा माने सोरगोआव जोमैफ्राव फोरबुखौ लोगो हमनो बिसोरजों ज' जागोन होननानै बुंदों। जोमैफ्राव फोरबुखौ लोगो हमनो बिसोरजों ज' जागोन आरो बेबादिनो जों फोरबुजों जुग जोबथाराजासे थागोन होननानै बुंदों। जायफ्रा इसोरखौ बेबादिनो फोथायनानै थादोंमोन, जायफ्रा इसोरखौ बेबायदिनो नेनानै थादोंमोन, फोरबुनि बिथोन बायदि गोथों लामाजों थाबायदोंमोन, बिसोरखौ मा होननानै बुंदों? बिसोरबो मा जागोननो? सोरगोनि जोमैफ्राव फोरबुखौ लोगो हमनो बिसोरजों ज' जागोन होननानै बुंदों आरो बेबायदिनो फोरबुजों जुग जोबथाराजासे थागोन होननानै बुंदों। बै समाव जायफोरा फोरबुखौ मिथिगौमोन, नाथाय बिसोरो फोथायनायनिफ्राय उनफिनदोंमोन, बिसोरबादि सुबुंफोरा बुंगोन, प्रभु जिसु ख्रिस्ट'आ थारैनो दिनै फैमारबाय, रेपचारआ दिनै थारैनो जामारबाय। बिसोरो बेबायदिनो गाबख्रावबायनानै, खाराव माराव गाबख्रावबायनानै बिसोरो गावसोरखौनो गाव बुथारनानै लानो गोसो जागोन, नाथाय बिसोरो बुथारनानै लानो हानाय नङा। बै समाव थैनाया बबेबा जायगायाव बिरखारलांगोन आरो बै दिनाव गोथार जिउआ बे बुहुमाव थाबावनाय नंलिया। बिसोरनि मोदोम अंगफ्राव खहा मोनदोंब्लाबो आरो बेबायदिनो बै दिनाव जाब्रबथायफोर जादोंब्लाबो थैनायखौ नुनाय नङा। सुबुंफोरा हालाय हाफाय मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव खारथिंलाबायगोन आरो बिसोरो होख्रावलाबायनानै बुंगोन, ख्रिस्ट' फैदोंमोन, ख्रिस्ट' फैदोंमोन। बिसोरो बै दिनावसो बुंनो हमगोन, प्रभु आंखौ निमाहा हो, प्रभु आंखौ निमाहा हो, आंखौ निमाहा हो, आंखौ नोंजों लोगोसे लांफा। नाथाय फोरबुआ बिसोरखौ बुंगोन, नोंसोरो गोबावद्राय खालामबाय, नोंसोरो गोबावद्राय खालामबाय। बेनिखायनो गोसो सोलायनाया दिनैनो आरो दानो। बै रेपचारनि सानाव जेबो खाबु थाबावनाय नङा। दिनैनो फोरबुखौ नागिरनायनि समा, मानोना बै सानखालि जेबो खाबु थाबावनाय नंलिया। जायफोरा उनाव फोथायगोन होननानै थायो, बिसोरबायदिनि थाखायनो गोबावद्राय जागोन। फोरबुजों गोथार मानसिफ्राल' थांफागोन। फोरबुनि गोथार रायजोआव गोथार मानसिफ्राल' हाबगोन। बै दिना माब्ला जागोन बेखौ रावबो मिथिया आरो सोरगोनि आरफफ्राबो मिथिया। बिसा हौवायाबो बेखौ मिथिया, नाथाय बिफायाल'नो बेखौ मिथिगौ। जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव खालि गोथार सुबुंफोरनि थाखायल' फैगोन। हलि पिपल,
गोथार सुबुंफोरनि थाखायल' फैगोन। बेनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे भिडिअ'नि गेजेरजों खावलायहरनो सानदों दि नोंसोरो रावखौबो नेनो नाङा। मानसिफ्रा संसाराव जेरै गोदोदों, मानसिफ्रा जेरै संसारनि लामाजों थाबायदों, नोंसोरो बेबायदि थाबायनो नाङा। बै दिना सिखाव बादि जागोन आरो रावबो बे दिनखौ मिथिनाय नङा। जायफ्रा नेनानै थादों बिसोरल' फोरबु जिसु ख्रिस्ट'जों थांफानो मोनगोन। बै दिनाव रावबो रावखौबो मदद खालामनो हानाय जानाय नङा। बै गोथारफोराबो नोंखौ सहाय खालामनो हानाय नङा। आरो नोङो गाबबायबायब्लाबो राहा मोननाय नङा। नोङो मोदै हुगारबायोब्लाबो, नोङो खुलुमथाबबायोब्लाबो नोङो बै दिनाव खाबु मोननाय नङा। बेनिखायनो गोथाङै थानाय समाव फोरबुआ जेरैबायदि थिनदों बेबायदि मावदो। इसोरा जेरैबायदि नोंखौ थिनदों बेबायदि मावदो। नाथाय नोङो दिनै गोबां मानसिफोर दङ फोरबुनि थिननाय बायदि थाबायाखै आरो फोरबुनि थिननाय बायदि मावाखै। दिनै आं बेखौनो खावलायदों, साफ्रोमबो जाहाथे बुहुमनि बयबो सुबुं माहारिया जिसु ख्रिस्ट'नि फैनायखौ नेनानै थायो, जिउआव सिरि मोननानै थायो, जिउआव नेनानै थायो। जोङो फोरबु जिसु ख्रिस्ट'जोंनो लोगोसे सोरगो रायजोआव थांफानो हायो। भिडिअ'खौ गोलाव खालामनो सानाखै आरो भिडिअ'आव गोलाव बाथ्राफोर बुंनो सानाखै। जायफ्रा बे भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायदों बिथांमोना एसेब्लाबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायनि सायावहाय मिथिनो मोनदों होननानै आङो बेखौहाय सानो। आरो जाय खोन्थाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमजोंबो इसोरा लोगोसे थाथोंसै। खोन्थाग्राखौबो इसोरा गेदेरथार आशीर्बाद होथों आरो नोंथांमोन खोनासंग्राखौबो इसोरा गेदेरथार आशीर्बाद होथोंसै। हामबायसै। बेखिनियावनो भिडिअ'खौ फोजोबनाय थाबाय। गोजोन्थों।